हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै दायो बिब'नि न' लुनायाव दंफैयो आरोना लोगोफोर। नै माने टाइल्स लाबोदों आरोना, नै टाइल्स लाबोदों। बेनिफ्राय गाव थाङियावनो थांनो नागिरदोंमोन, थांनो ओंखारदोंमोन आरोना बिब'आ लोगोफोर। ओमफ्राय हरबायानो आरोना मालिका। ओमफ्राय दायो गोजौआव थिखोनो थिनदोंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय थिखोला आरो, साथामजों थिखोनो हायानो आरोना गावसोरो। ओमफ्राय थिखोला आरो, ओमफ्राय नैबे माने ओरैहाय गोजौआव आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो नैबे गाहायाव दोननो नागिरदों आरो। ओमफ्राय मानसि थाया नालाय, ओमफ्राय बिब'आ एसे दोननो बोरैबा मोनदों आरो गाहायाव। ओमफ्राय थिखोनो थिनबाबो थिखोला जाहैबाय आरोना दा। ओमफ्राय नैबे गाहायावनो दोननांसिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय न' लुबाबो खस्थ' आरोना लोगोफोर, हौवा मानसिबो गैया नालाय, गाव हारसिंनो एकदम माबानाय आरो लुबाय आरोना बियो एकदम मा नांगौ मा नाङा हारसिंनो। ओमफ्राय नै दा थिखोनो नैयाव दोनफैसिगोन आरो बिसोर, नैबे गाहायावनो दोनसिगोन आरो लोगोफोर। गोजौआव लांला जाहैबाय आरो बिसोरो, थिखोनो हायानो साथामजों। ओमफ्राय नै दा बिब'आ गोजौआव दोनहैया होननायनि रागा एसे जोंबाय आरोना। ओमफ्राय दा नै थिखोदों आरो गोजौआव लोगोफोर, थिखोलांबाय आरोना रागा जोंनानैसो। हिनजाव मानसिखौबाथाय गिनो नागिरा आरोना लोगोफोर, हौवाफोरबो गैया माबो गैया। थान्दा आरोना लोगोफोरनि, बारा आरामथार। ओमफ्राय आङो नै दा गोजौआव गाखोबोबाय आरोना लोगोफोर। नै नुगोन आरोना नोंथांमोनहाबो माबायदि लुदों। थारा सिङाव कालारखौ नै इदि ब्लु कालार ना, नैयाव ब्लु कालार होबाय। बेनिफ्राय नै ओरैहाय गोजौआव सिलिङा नै लाइटखौ नायनो हागोन आरोना, नै माबायदि होदों ना। लाइन गैया नामा? हा ए थार सोलायनांगौ, थार सोनांगौनो, ओंखायनो खोमसि खोमसि नुदों आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, नै एसे गोथां, ओमफ्राय नै बियो मा खालार जाखो, ब्लु दङ, रेडबो दङ, ओमफ्राय नै बिसोर हवाइट आरोना। नै नायदो लोगोफोर माबायदि नुदों लोगोफोर। नै बिदि होदों आरोना लाइटखौ फिसा फिसा आरो, ओमफ्राय गेजेराव मोनब्रै गिदिरखौ होदों आरो लोगोफोर, मोजां नुदों। ओमफ्राय नै मोनसेया मोनसेनि लाइटआ, ओमफ्राय नैबे गेजेरनि एसे माने खालारा गोजौआव बेहा बेलेग आरो बेलेग लोगोफोर। ओमफ्राय नैबे स्टाइला एसे बेलेग, ओमफ्राय खिन्थु लाइटनि स्टाइला माबायदि नुदों लोगोफोर। नै एसे मोजां नुदों नुनायालाय। ओमफ्राय ओरैहाय नै बाथरुम दङ, बाथरुमनि लाइटआ होथ'वाखै आरोना, बाथरुमाव लाइट होथ'वाखै आरो लोगोफोर। बे रुमजों मोनसे एटाक आरोना बियो बाथरुमा लोगोफोरनि, रुमजों एटाक बियो। बेनिफ्राय बैखि दंबावो, बेखौ बानायथ'वाखै आरो, बिनि थाखायनो टाइल्स लाबोदों लोगोफोर। खोमसि आरोना नै बेखौ बानायनो थाखायनो टाइल्स लाबोदों आरो लोगोफोर। बाथरुमा दंबावो आरो नै बाथरुम लेट्रिन बियो। ओमफ्राय ओरैहाय जाहैबाय नैबेयाव किटसेन, बेखौबो बानायथ'वाखै आरो, ओमफ्राय बानायसिगोन लोगोफोर। ओमफ्रायो ओंखायनो माने गाबोनफोर बानायनो हागौ आरो लोगोफोर। ओमफ्राय ओरैहाय नै बे जिंखैजा बे किटसेननि माबाखैजा दरजा फिसा दोनदों आरो नै लोगोफोर, ग्रिल होबाय आरो। ओमफ्राय नै ग्रिलखौ होग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय नै ओरैहाय दंबावो आरोना, खामानियानो फुरा जायाखै। रुम मोननैया कमप्लिट जाबाय आरो, बे रुम मोननैया थानो थाखाय कमप्लिट जाबाय। बे मोननैखौ माने बानायग्रोदों आरो लोगोफोर, बे रुम मोननैखौ आरो लोगोफोर। बे मोनसे बेनिफ्राय नैबे मोनसे, बे रुम मोननैखौ थानो थाखाय बानायग्रोदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नै बियो बाथरुमानो रुमजों एटाक बियो, इसोरखौ बानायग्रोबाय। ओमफ्राय दायो दंबावो आरोना खामानिया, ओमफ्राय बेखौ। लासै लासै मावबाय थासिगोन आरो लोगोफोर। कमप्लिट जायाखै, थाफैनानै मावनोसै आरो, नङाबा थांलाय फैलाय बिराद मेङो नालाय, जों थानायाबो एसे गोजान जायो आरो। ओंखायनो गाहायनिया माने फ्ल'राव माने टाइल्सखौ बिदिखौ होबाय आरोना आङो। बारा फिस्ला जाया। ओहो, बारा फिस्ला नङा, बांद्राय फिस्लाबाबो बिदि। एसेबो गानो हानाय नङा नामा? बांद्राय फिस्लाबा एसे दै गोलैबानो दिन गोलैलाबायगोन। बेखौ गानो हानाय नङा, बेनि थाखाय लाबोदों। ओमफ्राय नै इसोरो खेरखि स्टाइल आरो ओमफ्राय ओइ ग्लास आरोना लोगोफोर। ग्लासा बैयो बिबार गोनां आरो ओमफ्राय नै बेयो एसे सिम्पोलानो जाहैबाय इयो। टाइल्सखौनो रोगाबाय आरो लोगोफोर। नै बेनो आरोना दा दोनफैनाया, गोजौआव दोनफैबाय। माने गोजौआव दोनफैलामोनब्रा बिसोरो बानानै लोगोफोर। ओमफ्राय बिब'आ एसे रागा जोंदबनानै दोनफैबाय आरो नै। ओमफ्राय नैबेयाव हल रुम जागोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय नै बिनिया माने गोजौनिया सिलिङा बेलेग आरो बेयाव बेबायदि होबाय सिलिंखौ, बेखौबो बानायथ'वाखै आरो। ओमफ्राय नै ओरैहाय जा मोजां नुहुरखायो आरोना लोगोफोर। बैयो हाइवे आरोना लोगोफोर, खाथि जायो आरो नै बिब'नि न'जों, बिब'नि न'निफ्राय एसे खाथि जाहैयो। मा होननानै थांबाय बायनांगौ जा लोगोफोर। नै थांनो ओंखारबाय आरोना दायो न'आव। गोलोमजोबलायबायसो जि गरमखा। बेनिफ्राय जोङो ओरै शपिं माबायाव आरोना एसे थाव एरि लांफैदों आरो लोगोफोर, खरस लांफैदों आरोना एसे। नै थाव गोथां एरि गैया नालाय एसे लांफैबाय आरो लोगोफोर। सासे आसार नागिरदों आरोना नै। माबा गोदैसो मोनलांबाय थायो। गोथाव मोनला आंबो ना थाजोब्बाय आरो थाव गोथां एरिया नै दालि एरिबो लांनोसै आरो लोगोफोर। दै लानो मोजां, हमनो मोजां ना दै लानानै बथला। ओमफ्राय नै फिसालानो फसायदोंमोन आरो लाहोबावो। अयथासार गरम आरोना नै गथ'फोरनो अआरएस लांनानै हैनोसै आरो लोगोफोर।